खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि आखाइजोंनो बानायनाय सिफुंखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरलायबाय। आङो दायो सयखान बानायना दोनलायबाय नै लोगोफोर, सयखान। माखासे खेराइयाव दामग्रा आरो माखासेया आर'जाव दामग्रा आरोना। दा माबायदि जादों साउन्ड कुवालिटिखौबो नोंथांमोननो देखायनोसै आङो। सोरबा सोरबा इमारजेन्सि हरखाब नागिरफैयो आरो बिनायबो दङ, बेनिखायनो आं बानायना दोनदों आरोना। नै माबायदि नोंथांमोना नायनो हागोन। गासै 6खान दङ बेयाव बानायनाया खेराइनिया, ओमफ्राय माखासे दंबायो आरोना न' सिङाव। ओमफ्राय बिथिं 6 हल 6था गुदुंनियाथ' मेरला दंखायो आरोना दंनाया। दा माबायदि जायो दामनायनाबो देखायनोसै नोंथांमोननो। सिफुंनि प्राइसखौथ' मिथिखायो लोगोफोर नोंथांमोना। बिदिनो खेराइनि सिफुंआ 400निफ्राय लानानै 600 700सिम थांबाय आरोना दायो। दा बेनिखायनो आंबो दा 400 बेफोरबायदियाव हरगासिनो आरोना, 400फ्राव। दा माबायदि जायो नायनायनि साउन्ड कुवालिटिखौ। औवाखौनो बिराद मोननो थान लोगोफोर। औवानि आंखालनि थाखायनो सिफुंखौनो बानायनो होनबा बानायनो हाया। हाजोआवबो मोजांखौनो मोना, आरो न'आवबोथ' औवायानो गैखाया, आरो मालायनावबोथ' मोननो थांखाया, जानला मोनला हरा, आरो बायनो थांबाबो हरा लोगोफोर। आरो बेबायदि औवायानो बिराद खम जाखाबाय। बिदिनो औवानि आंखालनि थाखायनो नांगौ बायदि सिफुं बानायनो हाया आरोना। बेनिखायनो बायनो थाङोब्ला आरोना सिफुं गंसे बानायनानै फाननो थाङोब्ला दाम लानो गोनां जायो आरोना, 600 500 बिदि लानो गोनां जायो। 400फ्रावथ' मिलायबावनो नागिरबावासो, अब्लाबो जिखि जाया हरनांगौ जायो आरोना। दा साउन्डखौ नायनि माबायदि जायो नै लोगोफोर नायलाय। बेयो खेराइ सिफुं लोगोफोर, खेराइ। आङो केमेराखौ फ्रन्ट साइडथिंनो लादों लोगोफोर, बेनिखायनो एसे उल्था नुगोन आंनि दामनायखौ। बेबायदि सिम्पोल साजायबाय लोगोफोर। दायो साउन्डआ माबायदि गाबो आं दामना देखायनायनोसै आरोना, साउन्डआ मोजां फैदोंना फैयाखै। गाबनायाथ' गाबजोबो लोगोफोर आंजोंथ'। जायखिजाया जायफ्रा दामनो रोंग्रा आरोना, बिथांमोना दामबानो एसे आन्दाज मोनखागोन आरोना माबायदि जायो, सिफुं मोजाङा माबायदि गाबो, आरो फलंनाय जायिफ्रा माबायदि गाबो, बेखौ एसे दामनायबानो मिथिखागोन आरोना। जायखिया मोजांखौनो गाबदों लोगोफोर बियो। नैबे गंसेखौ नायबावनि, नै गंसेया लोगोफोर बेबायदि। औवायानो सिद्धायानो नङा आरोना बारा। गासिबो थिगानो गाबखादों लोगोफोर। दा नोंथांमोनाबो दामनानै नायबा मिथिगोन आरोना माबायदि गाबदों। दायो नैबे गंसेखौ नायबावनि, बेबो खेराइ सिफुं लोगोफोर। नै खेराइयाव दामग्रा गोजा, आर'जावबो दामजायो खेराइयावबो दामजायो आरोना, जायखिजाया मेथाइफ्रावनो दामजागोन आरोना। खालि बियो 6था गुदुं नङा आरोना। दा बियो माबायदि गाबो नायनोसै। बेबो थिगानो गाबदों लोगोफोर, बेबो मोजाङानो गाबदों। गासिबोथ' थिगानो गाबदों लोगोफोर, नोंथांमोना गाव गाव दामनायबा मिथिगोन आरोना माबायदि।
लोगोफोर सोरबाफोर नांगौ जायोब्ला गामिनि मन्दिरफ्राव दामनो बा गाव सिफुं हारसिङै सोलोंनानै लानो आरो बिदिनो बैसागु बा गोनांथि जायोब्लानो खबर लानो हागोन आरो ना आंनि चेनेलनि गेजेरजों। बारा नङा, आं 400आवनो हरथ'गासिनो दायो। गुबुनफ्रा बिदिनो 500 600 गाहामाव हरगासिनो। आंबो नैबे मास मोनसे मोननैनि गेजेराव 500 बेबायदियाव खालामनो नाजानोसै। माने दा मिलायथारा आरोना 400फ्राव बिनि बानायनाय खस्थ', औवा नागिरनाय, रुनाय, फोराननाय, साजायनाय बेफोरखौ गासिखौबो हमजोबाथ', बन सन हमोबाथ', गेस टेस हमोबाथ' बिराद थांखायो लोगोफोर, माने मिलायथारा। बेनिखायनो मालाय बिदिनो 500 600 700फ्राव फानो आरोना। दा आं उफाय गैया, लकेल एरिया जायगाफोरखौ नायनानैबो लानो गोनां जायो नालाय, बेनिखायनो 400फ्रावनो हरथ'गासिनो आरोना। नैबे गंसे दं नै लोगोफोर, बेखौबो दामना देखायनि माइदिगाबो। मोजाङानो गाबदों लोगोफोर बेबो। दायो नै बेबो गंसे दङ नै लोगोफोर। बेखौबो दामनाय नायनोसै माबायदि जायो। गासिबोथ' थिगानो गाबदों। लास्ट गंसे दंबायो नै लोगोफोर, नैबेखौ बांसिन आर'जनि हाबाफारियाव बाहायो आरोना, आर'ज दामनायाव, आर'ज मेथाइ दामनायाव। नैबे गंसेखौ सेरेरे जि मोजां साइज बानायखादों लोगोफोर नैबे गंसेखौबो एकदमबारे। दा गाबनायाबो माबायदि जागोन खोनासंदो लोगोफोर। गाबनायखौ एसे बेलेग खोनादों दा लोगोफोर। बियो आर'ज मेथाइआव दामग्रा आरोना, बिनि साउन्डआ एसे माबायाव फैयो, डाउनाव। एसे फिसा कुवालिटियाव गाबो आरोना। आर'जनि मेथाइखौ जोङो एसे माबायाव दामनो गोनां जायो नालाय, बेनिखायनो आरोना। खेबसे दामना नायबावनि माबायदि गाबो। बिराद मोजां गाबदों लोगोफोर। नोंथांमोना बे समाव अब्ला सोरनोबाफोर सिफुं गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना खबर हरदो। बिदिनो सोरबाफोर लोगोफ्राबो नांगौ जायोब्ला खबर हरबानो जाबाय, गोनांथि जायोब्ला। आइ थिंक 6 हल माने 6टा स्केलनिबो दङ, माने 6टा गुदुंनिबो दङ आरोना। बिदिनो ए स्केलनिफ्राय लानानै ए शार्प, बि मिडल, बि शार्प, बिदिनो सि, इ, डि सब दंजोबो आरोना। बानायनो थिनोब्लानो बानायो आङो। ओमफ्राय बिथिंजाय जोंहा मिडल फ्लुटआ बिदिनो 250निफ्राय लानानै 600सिमाव दं आरोना। बेनिफ्राय बेस फ्लुटआथ' जोंहा 3000 गाहाम लायो, 2000, बिदिनो 1000। दा नैबे जाखिनि खेराइ सिफुं बानायनाय बेथ' जोंहा 500 600 700 थांबाय। दा आङो 400आवनो हरथ'गासिनो आरोना बेखौ। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर लांनो गोसोब्ला खबर हरदो कमेन्टनि गेजेरजों। लोगोफोर, आङो खाम सिफुंनि
कर्स बा क्लासबो फोरोंबाय थायो आरोना नोंथांमोना सोलोंजानो गोसो दंब्ला खबरबो लानो हागोन बिदिनो 10 जन 6 जन गाहाम लोगो लानानै बिदिनो मोनसे टिमाव आङो दिनाव 500 खरि लायो आरोना दा अब्ला बेखिनियानोसै भिडिअआ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे जायफोरनो सिफुं नांगौ खबर हरबानो जाबाय आरोना होमब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर भिडिअखौ बाय बाय